दिनै बिटिआरनि सिएमआ सोर? हाग्रामा महिलारि ना सोरबा बे नलबारिनि बिथाङा? होसो होसो गावथारनाय मानाय इनसिडेन्टफ्रा, ट्रेन लामायाव माने बम मोननाय। रंगुल बिथाङा हाग्रामा महिलारि आरो दानि बिटिसिनि डेपुटि चिफ मिनिस्टार मानगोनां रिहन दैमारिनि सायाव गोबां खोथा बुफ्रुफैदों। नोंथांमोननो फुल आपडेटखौ होगासिनो आं। बेनि सिगाङावनो कार्बि आंलंआव जालांनाय जाथायफोरनि सायाव फंनैसो खोथा शेयार खालामनो सानदों आं। दा कार्बि आंलंआव जिथु जाबाय थानाय जाथाय, बे जाथाया दासिमबो थाद'आखै आरो सिरि जायाखै। दासान्दि ससियेल मिडियायाव गोसारनाय बायदिब्ला, दिनै मोनायाव पिजिआर आरो भिजिआर हायाव जायफोर ट्राइबेल नङै सुबुंफोरा न' बां, दखान फाहार लुनानै दंमोन, बेफोर गासैखौबो सावजोब्बाय आरोना ट्राइबेल कार्बिफोरा। थिगानो जादों। आंनि बायदिब्लाबो कार्बिफोरा जा मावदों, जा डिसिसन लादों, बेफोर गासैबो मोजां डिसिसन होननानै आं सानो। सोरखारा एभिक्सन खालामना होनो हायाखिसै, पाब्लिकआ खालामनानै देखायबाय। बास, आंनि बायदिब्लाबो मोजां डिसिसन होननानै आं सानो आरोना। कार्बि आंलंनि सिइएम तुलिराम रंहाङा न' सावजाखांनायनि उनाव जोंनि बिटिसिखौ नोजोर होनानै खुगा बेखेवफैदों जे कार्बि आंलंआव दिनैहाय जाबायदि परिस्थिति घटना जादों, बेबायदियैनो एखे रोखोमनि जाथाया जोंनि बिटिसिआवबो जागोन होननानै बेखौ रोखायै बुंनानै होदों। बे खोथाया हले 100आव 110% गेरेन्टि सैथो। बे जाथाया जोंनि बिटिसिआवबो सानसेबाबो जागोन होननानै आंहा फोथायनाय दं आरो जानोबो नांगौ होननानै आं सानो। मानो होनोब्ला कार्बि आंलंनि सिइएम आरो जोंनि बिटिसिनि सिइएम बिथांमोननि गेजेराव खुनु आकाश फाताल फाराग गैया। सेम बिथांमोना खालि गादिनिल' लब, गादिनि थाखायल' खामानि मावो। दिनैहाय पिजिआर आरो भिजिआर एरियायाव थानाय ट्राइबेल कार्बिफोरनि भटआ तुलिराम रंहांनि थाखाय जेबो भेलु गैया, भेलुलेस। बिथाङा गुबुन नन ट्राइबेल हारिखौ, नन ट्राइबेल सुबुंफोरखौ ओरैबायदि लाबोनानै सोनानै दोनफैदोंना, ओरैबायदि सोनानै दोनफैदोंना, माने 100आव नन ट्राइबेल सुबुंफोरासो 70% जायगा आवग्रिनानै दं। गुबै ट्राइबेल हारिया अनलि 30%ल' जानानै दं। दा बेनि थाखायनो सिएम तुलिराम रंहांनि बायदिब्ला कार्बिफोरा भट हो दा हो, होबाबो अरजाया, होआबाबो अरजाया होननाय बायदि आरोना। दा गुबुन हारिफोराबो थाफैनो मोनदों नालाय, बिथांमोना ज' लोगो नांनानै बिथांनो भट होयो, देरहासार खालामो। बेनि उनाव गादियाव जिरायखांनायनि उनाव गुबुन हारिखौ बांद्राय अननायावनो अननायावनो गावनि जाथिया, गावनि हारिया बोजों माबे अलखदाव गोलैनो थांगासिनो दं, बबे फेब्रुवारियाव बब्रायनो थांगासिनो दं, बेफोरखौबो साननो थाखाय रोङि जालांबाय आरोना गादिनि लबाव। थिग बेबायदि एखे रोखोमैनो जोंनि बिटिसिआबो सोलिगासिनो दं। लाइ लाफा मुला मैगंफोरबायदि गुबुन हारिनो, गुबुन जाथिनो एसटि हानि पाट्टा जासिहैनाय, गावनि राजनितिक मुलाम्फानि थाखाय जाथि फाननाय। बेनिखायनोथ' दिनैसिम दासिम बिटिसिआ सान्ति सुक्तियाव फैयाखैना, सिरियाव फैयाखै। कार्बि आंलंनि ट्राइबेल कार्बिफोरा जा खामानि मावदों, जा डिसिसन लादों, बेफोर गासैबो मोजां डिसिसन होननानै आं सानो। दिनैहाय पिजिआर भिजिआर हायाव नन ट्राइबेलनि गुबुन हारिफोरा जाखिनि न' बां लुनानै दंमोन, दखान बाहार लुनानै दंमोन, बेफोर गासैखौबो ट्राइबेल कार्बिफोरा सावस्रांजोब्बाय आरोना। दिनैहाय ट्राइबेल कार्बिफोरजों न' बां सावस्रांजानायनि दाहायाव मोदै रुखु रुखु मोदै हुगारनांदों। थ' गाबोनहाय जोंनि ट्राइबेल कार्बिफोरा जाहाथे गावनि जायगायावनो, गावनि बिखायावनो बेफोरबायदि मोदै दा हुगारनांथों, आं बेखौ सानो आरोना। बेनिखायनो दिनैहाय जा खामानि मावदों, जा डिसिसन लादों, बे जाहाथे मोजाङै साक्सेसफुल जायो आरो साक्सेसफुलै मावलाङो, बेखौ आं सानो आरोना। गोजोन मोनाबिलि, खुलुमबाय। गोदान बोसोर 2026 मायथाइनि बयनिसिमबो गोसो गोरबो सिंनिफ्राय आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जानानै बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरदों। दिनै बे समाव, बे बेलासि समाव मोनसे गोनांथार आयदा लानानै खौरांगिरि जा मेल, बेखौ लिंनाय जादों। दा थारैनो जों बयबो मोनथिगौ, दिनै। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिआर गभर्नमेन्टआ सोलिगासिनो दङ बै समाव। दा जों बयबो बिथाङा सरकाराव फैजेननायनिफ्रायनो जोङो बे मास मोननै मोनथामाव नुदों बा इलेकसननि सिगाङाव बिथाङा जेरैबायदि माखासे कमिटमेन्टफोर रायजो राजा बिथांमोननो होदोंमोन, बेफोरखौबो रायजो राजायाबो नटिस खालामदों। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा टटेलि फेलार जादों। मानो फेलार जादों, दा बेखौ जोङो नायब्लानो नुगोन। थांनाय हाग्रामा महिलारिनि समाव 17 बोसोरनि खोथाखौथ' जों गोसोखांनो लुबैला, खारन बै समाव गोबां बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरखौ होसो होसो गावथारनाय मानाय इनसिडेन्टफ्रा आरो गुबुन हारिजों गले गले दाङाबाजि जाथायफोरा जादोंमोन। बेफोरखौ बयबो मोनथिगौ। 2008नि घटना, 2012नि जाथाय, 2014नि जाथाय। दा बेनि उनावबो बिथाङा फिन खनसेबाव सरकाराव जेथिया दा फैफिनदों, बेयाव जों नुनो मोनदों जे दिनै बिथांनि सामलायनो हायैनि थाखायनो माखासे जाथावनाङै जाथायफ्रा जागासिनो दङ। माब्लाबा ट्रेन लामायाव माने बम मोननाय, माब्लाबा बिटिसि सेक्रेटारियेटआव माने बेफोरबायदि जाथाय जानाय। दा गोबां जुवा, गोबां मेला, दिनै लाइमोनफोरनि केरियारा माने गिख्रंथाव जाबोदों। दिनै उन्दै उन्दै गथ'फ्राबो दिनै जुवा गेलेनो हमफिनबाय, जेराव थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव जेरैथिंबो बर'फ्रा खर' दैखांनानै थांनानै थानो हानाय मोनसे परिबेसा फैबायमोन। लोगोसे जोंनि जेनेरेसना खोब मोजाङै गोग्गो सोलोंथाइ लानाय आरो गावखौ सुबुं सम्पद हिसाबै दाफुंनायनि थाखाय जि प्रिपेरेसन, जि रोंखा राखा जानांगौ, जि थाग थियारि जानांगौ, बेयो जालांनो हमबायमोन। नाथाय बे 2 माह 3 मासाव जों नुबाय जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया फैनानै जेरैबायदि गुलाय गुजाय थासारिखौ खालामनानै लाबाय, लाइमोनफोरनि भबिसतखौ लानानै जेरैबायदि गेलेबाय, दा बेयो जोबोद साननो गोनां। रायजो राजा बिथांमोननो जों हगारनानै होदों। जों दिनै पलिटिकेल पार्टिनि स्पक्स पार्सन हिसाबै नङा, दिनै बर' हिसाबै माखासे गोरबोआव नांनाय जोंनि मेलेमा जिखौ सानदांदों। दिनै हाग्रामा महिलारि सरकार बिथाङा फैनायनि उनाव जेरैबायदि बर' रायजो राजाफ्रा दिनै भुगिनो गोनां जादों, बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै साननायनि सम जाबाय। दिनै जों बुंनो नागिराखै सोरनोबा भट हो, सोरनोबा भट होनाङा। जों बुंनो नागिरदों जे जों बर' हिसाबै जों दिनै बिजिरनायनि सम जाबाय। आसोल बेपारिया सोरमोन? बर' जाथिखौ सोर माने फानमारदों? दिनै सोरनि समाव बर' जाथिया आलाय सिलाय जाखो? बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै रायजो राजा बिथांमोना नोजोर होनो गोनां। दिनै बर' जाथिनि भबिसतखौ सोर खोमसि खालामखो? सोर एनअसि होखो? सोर रायजो राजानि खाथियाव थांनानै, गुबुनारिफोरनि खाथियाव थांनानै हानि पट्टा नांगो ना एसटि नांगो होननानै दिनै बर' जाथिखौ दाम दर खालामनानै गोथौ हाखराव खोख्लैखो? बेफोरबायदि बाथ्राखौ साननो गोनां। दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जानि मानसिफ्राबो दिनै फिल खालामदों। दिनै नोंथांमोना एग्जाम्पल हिसाबै नाय, मानाव गेदेर बिटिआरनि दिनैनि डिपुटि सिएम रिहन दैमारि बिथाङा गाव हारसिंनो मोनफ्रोमबो बिबानखौ बिथाङा लाजाबनो नागिरो। बियो माने डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसननि आफादगिरिनि बिबानानो जाथों, बियो माबा मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेननि बिबानानो जाथों, गाव डिपुटि चिफनि जिथु पजिसनानो जाथों, बिपिएफआव गुबुन लिडारफोर गैला नामा जे सासे सुबुङानो मोनथाम, मोनब्रै, मोनबासिम माने बिबान लानाय? बियो बिपिएफनि कर्मकर्ता, जायफोरा थै गोलोमदै, जायफ्रा सान हर खस्थ' खालामनानै बिपिएफखौ पावाराव लाबोफिनबाय, बेफोरबायदि मानसिनि बेवहाय भेलुआ बेसेबां, बेफोरनो फोरमायो। दिनै बिपिएफआव थानाय जायफोर हार्डकर दिनै खामानि मावग्रा बिथांमोना दिनै सिं सिं माने जोबोद दुखु मोनदों। दिनै पावाराव फैनाय लोगो लोगोनो बिथांमोननि जि अरिजिनेल केरेक्टार, बिथांमोननि जि पावार लुबि केरेक्टार, बेखौ रायजो राजा बिथांमोना दिनै नुबाय। रिहन दैमारिल' नङा, दिनै बर' जाथिनि थाखाय साननो गोनां बाथ्राया जाबाय माखासे साब डिभिसनेल जि लेन्ड एडभाइजरि बर्ड कमिटि दंमोन, बेवहाय बिथांमोना गुबुनारिफोरखौ स्पेस होजोबलाबायनानै जोंनि जा। सिक्स सिडुलनि मर्जादा बा जोंनि आखायाव थाखानाय गोहोखौ बिथांमोना जेरैबायदि गुबुननो लासै लासै हगारनानै बर' जातिखौ धंस' खालामनो नागिरदों, बे खिन्थु साननो गोनां बाथ्रा। लाइमोनफोरा दिनै ओरैनो जावरिखाङाखै। बिथांमोना नुहुरदों बिथांमोननि भबिसतखौ जे हाग्रामा महिलारिया फाननानै थांबाय। दिनै मालाबा एसटि फाननो नागिरनाय, सोरनोबा गुबुनारिफोरनो हानि पट्टा होनो नागिरनाय, गावसोर मोनब्रै मोनबा पजिसन लानाय, दिनै लाइमोनफोरखौ खोथा होनानै बिथांमोननि जि माने साननाय हनाय, बिथांमोननि जि लुबैनाय हास्थायनाय, बिथांमोननि जि मोजां मानसि जानो लुबैनाय, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना नाख्रेबनानै गावबा गाव पलिटिकेल पावारनि थाखायल'सो जि दिनै खामानि मावगासिनो दङ, बेखौ बयबो बुजिदों। साननैसो सिगाङाव गोबां मानसिफोरा सानदोंमोन जे बर' जातिखौ सोरबा लानानै खेला खालाममारदोंमोन नामा। सिगां समफोराव सानदोंमोन मानसिफ्रा जे बर' जातिखौ सोरबा बेफार खालामदोंमोन नामा। हाग्रामा महिलारिया सोरखौबा बेफारि बेफारि होननानै गाव जे बर' जातिखौ फानमारबाय, दिनै बिनि प्रुफखौ मोनसेनि उनाव मोनसे नुलांगासिनो दं। दिनै मोनसेनि उनाव मोनसे फोरमान जागासिनो दङ। दिनै आसामनि सोरबा बिबारनि सासेबो मिनिस्टार गैयाब्ला बिथांमोननि मोनबो प्रग्रामानो जाया दिनैनि तारिखाव। जोबोद माने लासिंसिंनि बाथ्रा। आं सोरखौबा समालोचना खालामनो नागिराखै। दिनै बिटिआरनि सिएमआ सोर? हाग्रामा महिलारि ना सोरबा बे नलबारिनि बिथाङा? दिनै मोनफ्रोमबो मिटिङाव बिथाङा सिगाङाव मानो पजिसन मोनखो? बिदिथ' जानो नाङामोन। सिक्स सिडुला एक्सट्रा मोनसे मर्जादा दङ, एक्सट्रा पावार दङ, बेयाव लेजिसलेचार दङ। बिनि उनावबो सोरनिबा आथिं सोलायनाया, दिनै सोरखौबा बेफारि बुङै बुङै, सोरखौबा बदनाम खालामै खालामै गाव जिथिया इलेकसनाव फैसा लाबोनानै 28था सिट मोननायनि उनावबो सोरनोबा बिबान होनो गोनां जानाया बे बेसेबांबा लासिंसिं बाथ्रा। 28था मोननायनि उनावथ' सोरजोंबा थानानै सरकार दानायनि खुनु खोथायानो गैयामोन। दिनै बर' रायजो राजाया बेखायनो बुजिदों जे बर' जातिखौ बासायनो हाग्रा जे दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा नङा। बिथाङा गावनो बुङो गाव सासे सार्थ लबि पलिटिसियान। बिथाङा पावारनि थाखाय जायजोंबाबो थानो हायो। खुनु निति आदर्श गैयि सासे दैदेनगिरिया जाबाय हाग्रामा महिलारि। बे मानसिया जि बर' जातिखौ बासायनो हाबावगोन, बेखौ लानानै बिराद गिदिर मोनसे, जोबोद गिदिर मोनसे कुइसन मार्क जानानै थाबाय। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा मोनसे समाव सोमावसारदोंमोन, बे सोमावसारनाय क्रेडिटखौ बिथाङा मोनगोन। बिथाङा बै समाव बिएलटिआव दंमोन, नाथाय बिथाङा हारसिं सोमावसारनानै जे बिटिसिखौ लाबोदों, बेखौ रायजो राजाफ्रा भुल बुजिनो नाङा। बेयावहाय साफ्रोमबो बर' रायजो राजानि, बिएलटिनि लिडार केडारफोरनि, दुलाराय बर' फरायसा आफादनि, मोनफ्रोमबो जातीय संगठननि अबदान थानायनि थाखायसो बै समाव बिटिसि एकर्ड जादोंमोन। सोरबा जुदि हाग्रामा महिलारि हारसिंनो बिथांनो जुदि क्रेडिट होनो नागिरोबा बे ब्लान्डार मिस्टेक जागोन। बै समाव मोजां खामानि मावदोंमोन होननानै सानफ्रोमबो जुदि जोङो बिथांखौ आथिं हमनानै खुलुमबाय थायोब्ला खिन्थु बर' जातिया सेस। बर' जातिया दिनै धंस'नि लामायाव थांगासिनो दङ, बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाया बुजि मोनदों। दिनै गोदान बोसोरनि गोजोन हामग्लायनाय बावहरदोंब्लाबो दिनै जोंनि जि गोहो, जोंनि जि पावार, बे जे लासै लासै गोमालांगासिनो दङ, बे दुखुआबो जोंनियाव दङ। नाथाय फैबाय थानाय समाव जाहाथे जोंहा हारि हिसाबै थांना थानो हानाय जाथों आरो मोजां मानसिफोरखौ जाहाथे सायख'नानै हारिनि थाखाय स्टेन्ड होनो हानाय, हारिनि खैफोदनि समाव जाहाथे गसंनो हानाय बेबायदि दैदेनगिरिफोरखौ जों सायख'यो। बेनि थाखाय दानिफ्राय सांग्रां जानांगोन। आरो लाइमोनफोरा जेरैबायदि दा सांग्रांथिखौ देखायदों, बे भबिसतनि थाखाय, बे हारि दानायनि थाखाय मोनसे मिजिंखौ जों नुनो हायो। जों लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना खुनु मथे बिथांमोना जाहाथे हारिनि बेलायाव कम्प्रमाइज खालामा, बेखौ जों खावलायदों। बिथांमोनखौ जों भायलेन्स खालामनो होआखै, नाथाय बिथांमोना जातियताबादनि बेलायाव, बड' नेसनेलिजम स्पिरिटनि बेलायाव जाहाथे बिथांमोना माब्लाबाबो कम्प्रमाइज खालामा। मानोना हारिया थांना थाब्लासो जों थांनानै थागोन। दा बेखिनिखौनो जों खावलायदों जाहाथे हाग्रामा महिलारि बायदि बेपारिया जोंनि हारिखौ, जोंनि भबिसतखौ, जोंनि भबिसत जेनेरेसनखौ जाहाथे धंस' खालामना गालांनो हाया, बिनि थाखाय बयबो दिनैनि तारिखाव सांग्रां जानायनि सम जाबाय।